खुलुमबाय। आंनि मुङा ननिराज बसुमतारी। आंनि बिफानि मुङा सिब्लाल बसुमतारी आरो आंनि बिमानि मुङा मथिना बसुमतारी। आं गसाइगावनि सिङाव थानाय माथायाव गामिनि। आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो आंनि फार्स्टआवहाय आंनि क्लास 10खौ आङो जितनाल नार्जारी इंलिश मिडियाम स्कुलनिफ्राय उथ्रिसारनो हादों आरो बेनि उनाव आङो ओइस खौहाय फाइनाल एकाडेमि बर'निफ्राय उथ्रिसारनो हादों आरो बेनि उनाव आङो थांनाय बिटिआर सरकारनि दिहुननाय स्किम सुपार 50नि माबानानै पास जानानै आङो गुवाहाटियावहाय एलएनआवहाय कचिं खालामनो मोनदों बोसोरसेनि थाखाय आरो बिनिफ्राय आङो दिनैहाय एग्जाम होनानै उथ्रिसारनो हाबाय 500 मार्क्स लानानै। गिबियावनो आं इसोरखौ थेंक इउ बुंनो सानो जे आंनि बे जार्नियावहाय जेबो हेंथा लाबोआसै। लोमजानाय साजानाय फ्लुयेन्सिजों थांबाय आरो बिनि उनावहाय आंनि बिमा बिफानि नाजानाय सेक्रिफाइस खालामनाय आरो बिनि उनाव आंनि कचिंनि टिचार्सफोरखौ थेंक इउ होनो सानो आरो बिनि उनाव गासिबो उन्दैनिफ्राय जा सोलोंथाइ मोनबोदों जा मानसिफोरनिफ्राय आं बिसोरखौ थेंक इउ बुंनो सानजोबो आरो आङो बिटिआर सरकार प्रमद बर' सारखौहाय थेंक इउ बुंनो सानगोन बिदि सुपार 50 मोजां एक्सिलेन्ट स्किम दिहुननायनि थाखाय जाय जों गरिबफोरनि थाखाय बिदि बोसोरावहाय 4 लाख 5 लाख गारनांगौआ साधारन खोथा नङा। ओंखायनो आङो दानि बिटिसि सरकारखौबो आसा खालामो बिदिनो स्किमखौ सोलिहोलांबाय थागोन आरो बिनिफ्राय साबसिन आरो गाहामसिन स्किम दिहुनगोन होननानै। आङो दा फार्स्टआवहाय एमबिबिएसखौ मोजां अनार्सफोर लानो नाजानानै पास खालामनो सानदों आरो बिनि उनावहाय जेसेबां हायो आं गासैखौबो मदद खालामनो नाजागोन। आंनि गथ'आ नै दाख्लैसो निटनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआव क्वालिफाइड जादों 500 मार्क मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जुदिव थांनाय सिगांनि माबायाव एग्जामा जुदिव केन्सेल जादोंब्लाबो उननि एग्जामाव गथ'आ रिजाल्टखौ मोजां खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय लोगोसे आंजों लोगोसे जोंनि बे माकथागाव गामिनि बे एरियानि रायजो राजाफ्राबो गोजोननायखौ फोरमायदों। बेनिफ्राय गथ'आ जाहाथे इयुन भबिसतआव मोजां सासे डक्टर जानानै आंनि न'खरनि आरो बे एरियानि आरो जोंनि हारिनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बेखौ आं मिजिं थिदों आरो जेब्लायबो आङो आफा आनान गसाइनाव बिनि सायाव सोनारनाय दोनबाय। आंनि गथ'आ थांनाय गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे सुपार 50 जे स्किम बे स्किमाव एन्ट्रेन्स होनानै बियो क्वालिफाइड जादों आरो क्वालिफाइड जानानै बियो गुवाहाटि एलएनआव बियो कचिं लाहैदों। कचिं लानानै जोबोद खस्थ'यैब्लाबो कचिं सेन्टारा जोबोद स्ट्रिक्ट जोबोद मोजां। बेनि थाखाय गथ'आ मोजाङै मोजां नैबे निटनि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ 500 मार्क लानानै मोजाङै पास खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। गथ'आ जोबोद लेबार खालामदों, जोबोद नाजादों आरो बेनिफ्राय गथ'आ हाइ स्कुलाव जारागुरि जितनाल नार्जारी इंलिश मिडियाम स्कुलाव फरायनानै 87% लानानै पास खालामदोंमोन आरो बिनि उनाव बाक्सा जिल्लानि बरमा पायनियार एकाडेमियाव फरायहैनानै हाई सेकेन्डारिखौ जोबोद मोजाङै पास खालामदों 91% लानानै। बियो बाक्सा जिल्लानिनो टपार जादोंमोन। दा बेबादिनो गथ'आ नैबे निट आनजादावबो मोजाङै मोजां उथ्रिसारनायनि थाखाय जोंनि न'खरनि आरो बाय बाहागि आरो जोंनि बे गामि ओनसोलनि गासैबो गोजोननाय मोनदों। बेखिनिखौनो बुंबाय आं। आङो जोबोद गोजोननाय मोनदों
बे मागथाइगावआव बे ननिराज बसुमतारियानो गिबिसिन माने निटआव पास जानानै मेडिकेल फरायनो थांसिगोन बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों गामियाव बेनो गिबिसिन फरायनायावथ' बियो आगोलनिफ्रायनो मोजांमोन आगोलनिफ्रायनो हयथ' रेंक 1 फ्राय मोनबोयोमोन नामा आं बेखौ खोनाबाय थादों ओमफ्राय मेट्रिकआवबो मोजां पास खालामखादों बियो मोजां पार्सेन्टेज लानानै ओमफ्राय हायार सेकेन्डारियावबोथ' 91% लानानै बियो पास खालामदों दा बे हिसाबै आसा खालामो बिनि पारफरमेन्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जालांगासिनो दं आरो दा जेनाखि निटआव 500 लानानै जेनाखि मोजां मोनसे पजिसन लानानै उथ्रिसारबाय आसा खालामो बियो माने इयुनाव एमबिबिएसखौ मोजां नाम्बार लानानै साक्सेस जालांगोन आरो गामियाबो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों बयबो आरो बेबादिनो जोंनि बे मागथाइगाव गामिया बेनि प्रथम बे माने उथ्रिसारनायाव बयबो मोजां मोनदों